सान्ताली न्यूज़ चैनल से खन जतो को सगुन जोहार। चिरांग जिला रिया बिजनेस सब डिवीजन बीर भित्री रिया गाडा आड़रे कैलेंडा और विजय दो पिया हरो अक्रिंग को लगी ते इदी को अक्ता रेगी चिरांग फॉरेस्ट डिपार्टमेंट रेन दो पिया हरो सावते पुनिया सिंगल टुटियान तिको साब केट किना गेलेंडा गुयारी और शुक्लेश्वर बसमतरी दो पहिल नंबर अजव गुड़ी रेन किन मेन तिकिन बडाय नाम अकना नोंनिया मा नाम होनदोंमोन? केलेन्डा ओमफ्राय सासेया बिजय मा गामिनि? खाथि मा गामि? मा गामि मा गामिना मा नाम? इसना 2 नं दारंगा आरो नोंनिया? 1 नं दारंगा नोंनिया? आंना 1 नं दारंगा नुबाय हाथान ओइ दारंगानि ओइनि सिलाय गंबेसे दं नोंसिनाव? सिलाय गैयालै बेखौ बुंनाय लाबोया आदा सिलाय गंबेसे गोख्रै खोन्था जियालाय जि जोमा मा जोमा मुसिब्रा मुसि गैयालै जुगला जुग ओरैनो जों थाना हमनायसो होयो हो थाना हमनायसो होयो माबोरै थाना हमनो हानांगौ सिलाय जिरायनानै थाबाय हा जिराय विंडो सिकारखौ सिथायनांगौ दानो जिराय सिखारि गैयालै ओइ सिकार गैया बे सिलाय लाग्रा बै मैगा बै लखनफोरखौ नुना माखै नों आं मिथिया लखनखौथ' सिनायो ओमफ्राय नोंसिनि हाबाखै गैया मानो हाबाखै गैयालै सयथिबो नोंहा बुंदों मा खसम जायो गैया अबाव फानहैगौमोन नोंसोर बेखौ? जानो रे ग्लास सिगारि अरिजिनाल सिगारि हा? गैना ओरैनो न'आव लाना थांसिगौमोन न'आव लाना थांसिगौमोन जेल हराबा नों फाननायखौ